खुलुमबाय आं जुनास बसुमतारी बड'लेण्ड टक्स नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय आं दिनै दंफैयो बाक्सा जिल्लानि खारुवा बरमायाव बे बाक्सा जिल्लानि खारुवा बरमायाव BPF हान्जानि जथुमा जादों बे जथुमायाव गोबां रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लाफैदों खमैबो 7-8 रोजासो सुबुंफ्रा बे जथुमायाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों जों दायो बे जथुमानि सोमोन्दै आरो BPF हान्जानि सोमोन्दै माखासे सुबुंफोरनाव सोंनो नाजानि आरो जों BPF राजखान्थि हान्जानि बाथ्राफोरखौ जों मिथिनो नाजानि नोंथाङा दिनै बे खारुवा बरमायाव BPFनि जथुमायाव फैनानै माबायदि मोनदों आरो BPF राजखान्थि हान्जाखौ माबायदि सांग्राङाव दं होननानै सानो जोबोद साक्सेस जादों दिनैनि बे जिथु माने माबाया प्रग्रामा खारुवाव जानाय जिथु प्रग्राम बेयाव BPFनि जिथु एग्जिकिउटिभ माने माबा मिटिं बेयाव जथेस्थ' मानसि जादों आरो जों जोबोद आसा खालामदों जे फैगोन दिनाव BPFआ जोबोद मोजाङैनो माने दावगानो हागोन आरो फैगोन 25आव निश्चय गभर्नमेन्ट दानो हागोन होननानै जों सानो आरो जों BPF हिसाबै जों सेटिसफाइड नङा जिहेतु दिनैनि सरकारा जेबो गोदानै जेबो एजेन्डा लानो हायाखै जेबो खामानि मावनो हायाखै आरो बे हिसाबै जोंनि BTDनि बे जे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जे सालायनो थाखाय नेक्स्ट टाइम माने BPFखौनो जों सरकार दाजानो लुगैयो आरो बे ओनसोलखौ डेभेलप खालामनायखौ जों लुगैयो आरो जों सानो डेफिनेटलि बे सिउर आरो 2025आव जे माने जेनेरेल इलेक्सन जागोन BTDनि थाखाय बेवहाय BPFआनो एबसुलिट मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट दानो हानायखौ जोङो जोंनिफ्राय जा कनफिडेन्स दङ हाजार हाजार मानसि दङ इयाव बहुद मानसि दङ जनो मोनलायै मानसि दङ जिरायनो मोनलायै मानसि दङ इयाव बहुद हाजार हाजार मानसि दङ एबारो बे नांगोल इलेक्सनाव जय जागोन पार्टीनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो जोंनि थांखिया इलेक्सन पार्टी हिसाबै जोंनि खामानियानो इलेक्सनखौ जोङो देरहानांगौ इलेक्सननि थाखाय खामानि मावनांगौ इलेक्सननि थाखाय जोङो प्रिपेयार जानांगौ बेनो मोनसे थांखि आरो बेवहाय जोंहा माखासे खामानिफ्रा दिनै जाबाय थादों आरो दिनै गोबां गोलाव समाव जोंहा माखासे पार्टीनि बिबानगिरिफ्रा सासे सानै खम जानानै दंमोन बिथांमोनखौ सोफाफिननानै गोगोम मोनसे फोजौफिननानै पार्टीया सिगांथिं आवगायलांनायनि मोनसे हाबाफारिखौ दिनै लाबाय थादों आरो दिनै सावरायबाय थादों बेवहाय दिनै जोंनि पार्टीनि गाहाय पार्टीनि चिफ पार्टी चिफ जोंजों लोगोसे दं हाग्रामा आरो बेबायदिनो गोबां पार्टीनि दिनै गासैबो दंजोबो आरो बियो मोनसे गावनो गाव मोनसे जारिमिनारि मोनसे कनभेनसन आं बिराद गोजोननाय मोनदों